স্যার জানেন স্যার স্যার জানেন थाखाय 2100 बाहाय आसा पहिलानो जत प्रेस मिडिया फाइमाजा फैनार नानि बाइफ्लाया खुलुमो दाय जबानि जिबाय दा हास्टेनि जत लोकरनो आनि बाइफ्लाया खुलुमो याफारो नरक साइमानो थांनाय 5 बছর सिगां आङरो नमिनेशन फाइल खायपियो टिप्रमथा पार्टी नि बखाक्तै এবং নমিনেশন ফাইল খাইমানে ইয়াগুলো যে বুঝি দিখা কপলাই বুংখা হেবা ও নমিনেশন ফাইল খাইনানি জরাও লুকুরনো কিছু কওরি জাকতুং যেমন চিনি গামি আমচেরক লামা হামিয়া दैका मानिया दाल बिदाल चिनी जे प्रॉब्लम टिप्रा सानि बेसिक जे प्रॉब्लम आ प्रॉब्लम न तई जे कवरि मानि कारेन्ट गरै दुनियानि सबसे थाक सकजाक प्रॉब्लम के टिप्रा सानि आमजे इसे जे प्रॉब्लम न सॉल्व खाइना बागै कग्रिवै एमडीसी मानि यागुलो राज्य बीजेपी सरकार जदि गरै गांकाय आबो आं मोटामुटी जे आं सामं खाइफामिन आबो सम्भव खालायमांला मोटामुटी सम्भव खालायगा एवं किसु किसु सामं दाबो गोबां खालायजानाय दंखौ आबो एडीसी टिप्रामथानि सरकार बेला कोनो दिन समाधान खालायमिया हयतोबा ग्रेटार टिप्रालेन्ड नांनाय हयतोबा टिप्रालेन्ड नांनाय आबो बफरो फाइनाय बफरो मानाय आबो ताइ जों सिलिया बर्तमानो भारतीय जनता पार्टी राज्य सरकार चलि शासन खालाय दङ दिल्ली केंद्र चिनी नरेंद्र मोदी प्रधानमंत्री नेतृत्वे देश शासन चलि दङ एडीसीआव बाहायनो बीजेपी नि भारतीय जनता पार्टी नेतृत्वे शासन हायासाक बा शासन चलियासाक चिनी अ जे समस्या अब समाधान खाइमागला बाहायकेन माले थांनाय जे लामा नि बागै आं प्रस्ताब रै रहमानि अ लामा रंनि बागै जे प्रस्ताब रै रहमानि आबो दिनै चिनी बीजेपी नि गोबां मन्त्री एमएलए दंनाय रक बरंनि आं जदि सुबा समायाके अ लामारावनो आं सेंसन खाइमांला हयतोबा आं टिप्रामथानि एमडीसी बा नंखाना किन्तु चिनी निजस्व पार्टीनि टिप्रामथानि एमएलए रंनो सागांके बरक आबरा पात्तारिया अथच जेफ्रो आबो सेंसन नङै फायो आफरो केनो बरक कन्ट्राक्टरनि खिग्रा कमिसन चानानि चक्कर बरक जतनो गलाय थांबाय गमायके चिनरो अम्पि आमचे गोबां लामानि डेभलपमेन्टनि जे सामु रक मथाकजाक दाबो कोनो खालायमिया काजे जों नायो अम्पिनि लोको बेसिरभाग लोकुरावनो करप्शन फ्री नायो आमचेनो डेभलप नायो फियाबा किसु जे पेटवा बागटवा ए पेटपन्थि रंनि जानातै आरो तो एमएलए बो इनभल्व दं नरक दाबो जत साइमानाबो थांनायाव न्यूज रगो किसे फाइनल का से जे पेटवा बागटवानि नेतृत्वे अम्पि आमचाय जे दाबो डेभलपमेन्ट जे कासु जागै दंमाने अबनो मोथांनानि के एकटा उपाय अब भारतीय जनता दल ओइ जे पार्टी अब एडीसी सरकार फाय नांनाय हामबाय नि एलएनसी आ देबा फियाबा अरो आं बीजेपी नि अरो प्रार्थी मामा बिसिंति फना आईपीएफटी सो आनो सपोर्ट खालिया उजरावा फियाबा अतुमार खारखे बासागै बुट रंनो डिसमिस खलायका हायफना आं कप्लाइं मान बिसिंति ताबो 2021 नि परेवो ताबो 2600 फैखा 2600 फैमानि बिसिंति नायनाय माने आं कुनो ताबो चिनि टिप्रा मथानि हाफांगै एडीसीओ चिनि टिप्रा मथानि हाफां सरकारंगै একটা लामा फना आं कुनो सुखसुबा सुमाया बरंस आनि पूर्णचंद्र सीएम पूर्णचंद्र जमातिया सीएम न आं कानि काइतना प्रपोजाल रखा आमने समुनुगना फियाबा একটা কোনো एक्सेप्ट खाइलांया अथच चिनि एलाकावबो जेतो आं बीजेपी नि एमडीसी नै कोनो लामा कोनो सुजुग सुविधा कोनो माने उन्नयननि सामुं रजागिया अबनो आपनि बांगैनो आंखे कयो ताबो 2026 आवबो चिनि पार्टी चिनि दल अर्थात विशेष खालाय चिनि अर स्टेट नि चिनि प्रेसिडेंट चिनि राजीव भट्टाचार्य बनो बेलाय के हामबाय मारवो तैबो हामबाय मारवो चिनि अर 32 माताबारी एमएलए अभिषेक देवदमु तैबो हामबाय मारवो चिनि अर अमरपुरनि चिनि रंजित दा एमएलए नबो बेलाय के हामबाय मारवो तानि हमले बरक आनो हाजागै हायनो हाय आनो तबो टिकेट बिखा टिकेट मा बिसि तिनि 2026 तब हायनो हाय तिनि नि तारिख तिनि 25 मार्च जों तब एसडीएम अफिस
नमिनेशन ताबक दाखिल खालायलायखा के आबानि बांगै आं आसा नारगो ताबक जदिसि बसकांगो चिनि बीजेपी हाफां एडिसिओ फाइलांके स्टेट बुचिनि एवं सेंट्रल बुचिनि केते कुनो बाधा बिघ्न करि खानाय आबानि बांगै स्राय स्राय के चिनि एलाका केनासे कोनासे चिनि दफारकनो सामं तांगि सुजु रगानि बांगै बेलाय के हामनाय एवं सुबिदा मानायनि आसा खालायगो तासारा चिनि नरेंद्र मोदी प्राइम मिनिस्टार बहायनो बेलाय के साइटक दङ चिनि दफानो मथांगनि चिनि बिसार खालि चिनि जनजातिनो हारवनि चारवनि बांगै बरक नाहरै दङ चिनि नर्थ इस्टनो बेसिस खालि नर्थ इस्टनो भाराय दय नाहै दङ आबानि बांगै आं भारतीय जनता पार्टी निंगै परसे एसे एमडीसी हिसाबै जतन पायनि मुसुगुलो कसंनो जों एरें हा दफा आंबो हा दफा खालायफायका बेलाय कदकबा दिनै टिउजस्ट प्रजनि हा दफानि रिखाव फायका फैयाबा आनि दफानि आनि एलाकानि ताकुब बुकुब जनगणनो একটা ইত্তকরাসন সুযোগ রমাইয়া খতাক জরতে आं एमडीसी मनि परेसि ताबो किचा मिसा आं लामा खालायमाखा बियाबा ताबक जों गेटार लेन्ड फु दिप्रा लेन्ड फु जों सालाय दं फायखा बियाबा ताक जरते जों याव मनि माया आबनि बांगै जों उन्नति खायनाय के एकमात्र श्री प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी नि साथ लगे मा दंनाय एवं सिनि विधायक जिनि रंजित दास थों एमएलए ताबो 32 माताबारियाव लंके तिनि अभिषेक देबराय उ बरमनो लगे रयाबादे जों स्टेटनि गभर्नमेन्ट एवं सेंट्रलनि गभर्नमेन्ट एवं एडीसी गभर्नमेन्ट जों नाप्रसि चिनि दफा yok sanai hi amuna kaigai ani kaunaro parekha jotno